माथो खालामबावगोनलै अखायाथ' जाबाय अखायाथ' दैज्लां जाखाबाय दैज्लां बोथोराव अखाया फैयो माने बोथोरखौ सोलायबाय नालाय माथो होनबावगोन माने बोथोरखौ सोलायनाय जायो गोजां बोथोरा थांबाय दायो दैज्लाङा फैबाय माने थान्दा बोथोर आरो गोजां बोथोर माने बेलेग जायो आरो माने बोथोरखौ सोलायनाय जायो आरो 6 मास सयमायानो जायाखैमोन गासिखौ मोनदां बेनिखायनो बोथोरखौ सोलायनाय जायो आरो माथो होनबावगोन माने अखायाथ' गारनोबो हाया माने अखाखौ रावबो बन्द' खालामनो हायो अखाखौ रावबो बन्द' खालामनो हाया मालाय इसोरानो माने अखाखौ होदों अखाखौ मानो नांगौ जायो माने बुजियो अखा गैयाब्ला दै मोनलाङा अखा गैयाब्ला माइ गायनो हाया अखा गैयाबा गय दंफां साहा बागानफोरा मोजां जाया बेनिखायनो अखाया फैनो नांगौ जोबोद गोजोननाय मोनदों अखा फैनायनि थाखाय आरो बे मबाइलाबो बन्द' खालामनो हाया अखाखौ मबाइलाव माने अखाया गाबोन फैगोन गाबोन फैया माहा मिथिनो बे अखायाथ' मिथिया बे मबाइला अखाखौ जेनेबा बे मबाइलाव अखाखौ मिथिया माब्ला फैगोन माब्ला फैया ना बे मबाइला मिथिया बयलार फैबाय माथो बयलार जाग्रा लाबोदो नोंसोरनियाव हायबाथाय लाबोखायो अनेक बुस्थुआ नोंसोरनो लाबोखायो बयलारा नोंसोरखो जाग्रा लाबोदो साना फाजा जाहोदों नै बर'नि बुट आरो माबारे बुट रुनाय बुट गोथां नै बयलारा नै साफा जाहोबाय जोंखौ नै थेंक इउ सो माच बयलार मबाइला दामिलै मबाइल गोदान लाबाय नै बयलारा होबाय दै खै हाजार लानाय 5,000 इमान मात्र 5,000 गैयालै दुखिया ना सेकेन्ड हेन्डसो लायो जोङो सेकेन्ड हेन्डलै 5,000 बेलेगाव बुङा थगायब्ला बारा बुं बुंलालै बयलारा मबाइल गोदान लाबायलै मालासो दामि 18,000 नि 18 18,000 नि मबाइल नै सामसुं निउ मडेल सामसुं बिराद दामि बयलारा बिराद दामि मबाइल बायनो हायो 17,000 लानायनो 17,000 नै सामसुं निउ मडेल दामि बयलारा बिथाङाथ' हिनजावबो लायाखै हिनजावबो मोनाखै माब्ला लागोन खालामनोसै लाथारनांगोन दे बोथोराबो थान्दा गासिनो बारा जागोन दे अके जागोन हिनजावबो मोनाखै उनाव नोंथांमोना हायोबा बे बिथांनो हिनजाव नागिरना होबानो जाबाय बिथाङा जाबाय बयलार माने ओरैनो अरिजिनेलखौ मा बुङो रिजय बिथांनि मुङा जाबाय अरिजिनेल रिजय ओरैनो आमदुलि एरियायाव बेखौ बयलार होननानै गाबज्रियो बेखौनो बयलार माने सिनायो आरो बेनिखायनो सोरबाफोरा खायसे रिजय माने मिथियानो बयलार होननानै सिनाय मोनसेबो मालासो नै मबाइल दाम होलाबायना नै साबसक्राइब खालामनांसिगोन नै खालामनांसिगोन आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदों नायदो दैलाय नायो बेखौ गोदान खालामदो गोदान आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनांसिगोन एल'ग्रा सार फैबाय दे नामा बिदे साबसक्राइब खालामनांसिगोन आरो बेलावबो होबाय लाइभबो होदोलै लाइभ होनो
ओरा Brother, thank you so much. नोंथाङा आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायनि थेंक इउ जा ना जा जा नोंथाङा आं जाहोबाय थागोन माब्लाबाबो आंनि दखानाव फैबाबो गोबावजों समाव माने आं जाहोबाय थागोन पानि बरि माब्लाबा चिकेन पकरा माब्लाबा साहा माब्लाबा साबस्क्राइब थेंक इउ so much